खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं लिसा नार्जारी। दिनै मुलुगनां आइजो सान। मुलुगनां आइजो सानजों लोगोसे दिनै शिवजात्री सान। दिनै मुलुगनां आइजो सानजों लोगोसे हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया मोनसे गेदेर फोसावथाय फोसावदों। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर अनथोब फोसावदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया रांखान्थियारि महरै लोरबां नखरफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव फोसावथाय फोसावदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया दिनै मुलुगनां आइजो सानाव टुइटारनि गेजेरजों मोनसे फोसावथाय फोसावदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया फोसावनाय फोसावथायानो जादों संग्रा गेसनि बेसेनखौ खम खालामनानै होबाय। नंगौ, संग्रा गेसनि बेसेनखौ हादरनि गाहाय मन्त्रिया 100 रां खमायनानै होबाय। फिन फोरमायबावदों दि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया संग्रा गेसनि बेसेनखौ खमायनानै होबाय। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। दिनै मुलुगनां आइजो सानजों लोगोसे हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया मोनसे गेदेर फोसावथाय फोसावदों। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेदेर अनथोब फोसावदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया रांखान्थियारि महरै लोरबां नखरफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव फोसावथाय फोसावदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया दिनै मुलुगनां आइजो सानाव टुइटारनि गेजेरजों मोनसे फोसावथाय फोसावदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया फोसावनाय फोसावथायानो जादों संग्रा गेसनि बेसेनखौ खम खालामनानै होबाय। नंगौ, संग्रा गेसनि बेसेनखौ हादरनि गाहाय मन्त्रिया 100 रां खमायनानै होबाय। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं। क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों। ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरि, आल्ट्रासन'ग्राफि, केजुवेलिटि, पेडियाट्रिक्स, पेथोल'जी, फार्मेसि, लापारोस्क'पि सार्जारि, NICU, एक्स-रे आरो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन। खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल ishwarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, মই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰৰ সুপাৰিনটেণ্ডেণ্ট ডক্টৰ CK ডিমাৰীয়ে কৈছোঁ। আমাৰ এই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁৱৰ ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আমাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থ'পেডিক্সৰ আৰু গাইনক'লজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী, আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্স-ৰে, ছ'ন'গ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয়, সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।